मावसोम हान्जा बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आसरित नांदों आंबो नुनानै दाख्लिनिफ्राय बिथांमोना ओरैबायदि फुंनिफ्राय हरसिम ओरैबायदि दुखु खस्थ' खामानि मावनानैबो दिनैसिमबो एसेबां स्ट्रंलि मोसानानै दिन्थिबाय थारैनो बोराइ बाथौनि अननाय मोनदों बेबायदिनो गोग्गो देहा लानानै बिथांमोना खामानि मावलांबाय थानो हाथों आङो इसोरनिसिम आरज गाबबाय बयबो खनसे गोबारै आखाइ खबनानै खावलायबाय बिथांमोननिसिम साबायखर थाबाय दा नैबे उनथिं